So जेब्ला बिथाङा बेफोरबायदि सिचुएशनखौ फेस खालामबाय दंमोन राइट के गावनि फादारखौ खोमालांबाय एनिफ्राय आइ नो कि जेब्ला जों गावनि फादार नङाबा मदारखौ जेब्ला जों खोमायो मोनसे बिखानि पार्टखौ थांनाय बायदि मोनो राइट स' बे समाव व्हाट वाज गोइं इन योर माइन्ड माने मा जाबाय दंमोन नोंनि माइन्डआव मा सोलिबाय दंमोन कि like नोङो गावखौनो गाव इमान स्टेबल मारै खालामनांगौ what was the motivation बे समाव मोटिवेशना मामोन नोंनि खुलुमबाय नमस्ते सत श्री अकाल आदाब आं शिवा बसुमतारी दिनै जों मोनसे इनिशिएटिभ लाना जोंनि ससाइटिनि गेजेराव फैदों आरो बेनो जाबाय कि टक शो जेरावखि जोङो जोंनि बर' समाजनि आरो बेलेग समाजनिबो जेसांखिनि नन आरो आननन मानसि दङ जायफोरा हिडन टेलेन्ट दङ जायफोरा बाय गावनि एक्सपिरियेन्सखौ लानानै ससाइटिनि गेजेराव जोंजों रायलायनानै बाय मेसेज इम्पेक्ट होनो हायोबा आइ थिंक जोंनि बे इनिशिएटिभआ साक्सेस जागोन आरो स' बेनि थाखायनो जोंनि दिनै फर्स्ट गेस्ट I would like to welcome Mr. Ansu Brahma जायखौ जोङो one of the youngest directors जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव होनना मिथियो प्लास कोरियोग्राफर बिकज जोङो मिस्टार संनि नामखौ हदाय एलबामनि स्टार्टिं आरो लास्टआवल' सुनोमोन दे डाइरेक्टेड बाय मिस्टार सं बाट जों बिथांखौ दिनैसिम नुवाखैमोन स' आं रियलि ग्रेटफुल कि बिथाङा जोंनो दिनै टाइम होनो हादों राइट स' दिनैनि कनभारसेसननि गेजेराव जोङो बहुत बुस्थु मिथिनो नाजागोन बिथांनि बिखय पास्टआव मा भुल खालामबोनाय मा लेसन मोनबोनाय आरो फिउचाराव मा प्लानिं लादों बिकज व्हाट आई बिलीव इज कि लाइक जोङो हदाय मानसिनि भुल आरो एक्सपिरियेन्सखौ लानानै जों सोलोङो राइट ओके स' मिस्टार सं हाउ आर यू फिलिं आफ्टर कामिं हियर मारै फिल जादों तो गिबि गिबियावनो आं गासिखौबो खुलुमनाय बावहरग्रोबाय आरो मिस्टार शिवा बसुमतारी स' आंखौ बेवहाय माने नोंसोर लेंहरनो थाखाय आं जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे गोदान नोंसोरनि बे इनिशिएटिभआ जोबोर मोनसे मोजां इनिशिएटिभ एक्चुवेलि आरो बेवहाय आंखौ फार्स्ट नोंसोर प्रप'जेल होनाय थाखाय आं बेखौबो जोबोर आं नोंसोरखौ लाइक गोजोननाय बावहरो आरो आं हाजासे गावनि आंनि लाइफनि जार्निनि बागै आं बुंनो नाजागोन नोंसोरनि सिगाङाव That's good. Okay. So, start खालामलांनोसै I hope कि बे कन्वर्सेसना बहुत डीप जागोन आरो नोंथांमोना बाय पेशेन्टलि थानानै बिथांनि लाइफ स्टोरीखौ खोनानानै बाहाय बांला सोलोंनो नाजागोन एन्ड बे नोंसोरनि लाइफआव बाहाय बांला इम्पेक्ट खालामनायानो that's our success. Okay. बेनो जोंनि इनिशिएटिभ लानायनि मेन मटिभा एनिवेज बे जे प्रोफेशनल बे इन्डास्ट्रि दङ बर' फिल्म इन्डास्ट्रियाव मारै स्टार्ट खालामजेननाय स' लेट्स गेट स्टार्टेड फ्रम द बिगिनिंनिफ्राय स्टार्ट खालामनो राइट मारै स्टार्ट खालामजेननाय मा आइडिया फैनाय आरो what was the whole story actually it's everything it depends upon patient actually आं उन्दैनिफ्रायनो बिराद पेशनेट बे लाइनाव okay actually आं लाइक आं मेथाइबो रोजाबफेरदों आं मोसादों आं स्टार्ट खालामदों लाइक सिनेमेट'ग्राफि बेफोरबायदि एडिटिं आं बेफोरनिफ्रायबो स्टार्ट खालामदों एक्चुअलि थ' बेफोरखौ आइडिया लायलाय आं नैबे मोनसे फिल्डआव फैबाय आरो लामा मोनलांदों आरो थ' आं स्टार्ट खालामनाया फ्रम 2017 okay आरो दिनै 21 लाइक इट्स बिन लाइक almost 4 years आं बेनिफ्राय स्टार्ट खालामदों स' जों मिथिबाय कि बिथाङा आगोलनिफ्रायनो पेशनेटमोन राइट आगोलनिफ्रायनो पेशनेटमोन इन टर्म्स अफ कालचाराव आगोलनि पेशनेटमोन बेनिखायनो नोङो गोसो जाना होननानै हाबखादो बेवहाय स' जेरैबायदि जों सबबो मिथिगौ कि जों माबा मोनसे पेशनखौ लाबा जों जुदि बेयाव आगबारिनो सानबा we always feel the obstacles जों हदाय माबा मोनसे प्रब्लेम नङाबा डिफिकाल्टि फेस खालामो मेबि इन टर्म्स अफ जोंनि फेमिलिया बेखौ सापर्ट खालामा जानो हागौ बे फिल्डखौ सोरनिबा फाइनेन्सियेलि प्रब्लेम जानो हागौ राइट स' बहुत प्रब्लेम फेस खालामो जोङो स' बिथाङा मा प्रब्लेम फेस खालामनायमोन बे समाव जेब्ला नोङो सानदोंमोन कि I will get into that industry obstacle होनबाथ' लाइक बे फिल्डआव हाबनायनि थाखाय obvious आगोलनि पेरेन्टसफोराथ' एसे बेफोर फिल्डआव एसे माबा बादा होखायोमोन थ' बादा होनायनि गेजेरजोंबो एक्चुअलि आंनि गोसोआ माने बेयावबो मानियामोन आरो गोसोखौ एकदम मानिया माने बे बुस्थुखौ नांगौ माने नांथारगौ ओरैबायदि जिद्दि थ' बेफोरबायदिनो आं माने जेब्लाबो आं बे बुस्थुखौ नागारनो हायाखै
आरो इन फिउचार माने आं बेखौ नागारनो हानाय नङा आं बिराद लाइक डिपलि इनभल्भ जाबाय माने बे बुस्थुआव आरो बुहुत इन्टारेस्टिंबो मोनो आं बे बुस्थुखौ लानानै स' आं बिदिनो बे मोनसे फिल्डखौनो आं चुज खालामबाय आरो बिदिनो गावनि गोसोजोंनो आरो माने गावनि गोसोआनो बुंदों आरो बिदिनो गोसोनिनो बाथ्रा खोनाबाय आरो आं दिनै अके स' बुंनो थाङोबा गोसोआ जि खालामनो लुगैयो जि गोसो we have to listen okay कि जोंनि गोसोआ मा होनो आरो जों एक्चुअलि मा लुगैयो Okay, so आं बेखौ मिथिनो मोनदों कि बिथाङा आगोल CIT नि स्टुडेन्टमोन alumni right ओमफ्राय जों सबबो मिथिगौ कि CIT आव एडमिशन मोननाया it's not that easy जेब्ला बिथांनि टाइमाव जेब्ला बे एडमिशन लानो ट्राइ खालामदोंमोन जों सबबो मिथिगौ कि होमबानिया एसेबां इजि नङामोन स' इन बे CIT निफ्राय बिथाङा मा एक्सपिरियेन्स मोनबोखो मा सोलोंबोखो बिकज obviously it's all about different branches of engineering right आरो जों सबबो मिथिगौ कि इन्जिनियारिंआ इमान खहस नङा स' मा सोलोंबोखो मारै बे इन्डास्ट्रियाव लामा मोनलांखो हाउ आं बे कुइसनाव बिदि बुंनो सानो आरोना जे एक्चुअलि जोंनि मोनसे एनभाइरनमेन्ट बे बिराद मेटार खालामो आं जेरैबायदि आंनि गामिनि एनभाइरनमेन्टआव थायो दाबो एक्चुअलि माने बे एनभाइरनमेन्टआ एफाग्राब बिदि जोंनि थाखाय माने सापर्टिभ नङा Okay, yeah, exactly. जों बेवहाय माने मोनसे पजिटिभ भाइब्स मोना जोंनि जायगायाव being honest. Yeah. Okay, that's true. आरो बेनो जोंनि हिउज डिफारेन्स जे माने आं लाइक CIT बायदि जायगायाव थांनानै जेनेबा क'क्राझाराव एस्टाब्लिश थ' आं बे डिफारेन्सखौनो मोनदों जे माने बेवहाय आं मोनसे एनभाइरनमेन्ट मोनदोंमोन माने बे जोंनि पुरा फरायनाय एनभाइरनमेन्ट जोंनि मोनसे मोजां हेबिट्स लाइक स्मार्ट गावखौनो गाव माबायदि मा खालामनो थ' बे मोनसे डिफारेन्सखौ आं बिराद मोजाङै मोनदों आं बे जायगायाव आरो दा CIT नि बागै बुंनो थाङोबा एक्चुअलि आङो CIT आव डिप्ल'मा लादों कनस्ट्राक्सनाव आरो आं बेखौबो मोजाङैनो लाइक पास खालामदों फार्स्ट क्लासावनो पास खालामदों आङो थ' आं एक्चुअलि कनस्ट्राक्सनाव लादों बाट दा आं फिल्डआ माने आङो लाइक कालचारेल फिल्ड माने माल्टिमिडिया एक्जेक्टलि थ' बेनो आरो आवगोलहायथ' जोंखौ रावखौबो बुंनाय गैयामोन जे माने माबा मोनसे पेशन नायनानै जे लाइक पेरेन्टसफोरा चुज खालामनो हायो गावनि चाइल्डखौ थ' बिदिथ' जोंनि एनभाइरनमेन्ट गैखायामोन थ' बै समाव मा जाखो माने रावबो बिदि बुंग्रा मानसि गैयामोन आदारवाइज आंथ' माल्टिमिडिया आवगोलनिफ्रायनो लायोमोन जियानो जा जों मोनसे जबफोरखौ नायनानै आं कनस्ट्राक्सनाव लाबाय आरो स्टिल आं दाबो रिग्रेट खालामाखै बुहुत बाथ्रा सोलोंनो मोन्दों आं बेयावबो गावनि टाइम मेनेजमेन्ट सोलोंनो मोन्दों गावनि हेबिटनि बागै माबायदि मोजां खालामनांगौ बेखौबो सोलोंनो मोन्दों आङो थ' बेनो आं CIT आव थांनानै आं लाइक एक्चुअलि सोलोंनो मोन्दों आं बिरादनो बेफोरखौ आरो फार्स्ट पेशन आं सिनाय मोन्दोंबाथाय गावखौ सिनाय मोन्दोंबाथाय बे कलेजनिफ्रायनो आं सिनाय मोनखादोंमोन गावखौनो बिकज आं नुदों आं नोंनि भिडिअ नुदोंमोन आरो जेरावखि नोङो स्टेज पारफर्म खालामदोंमोन मोसानाय नों आगोल आइ थिंक लिरिकेल डान्स खालामोमोन दा राइट स' आं जेब्ला पान्जाबाव फरायबाय दंमोन बे समाव आं बेनि फार्स्ट भिडिअ नुदों आरो आं बे समाव बेखौ मिथियामोन राइट आं सिनायामोन स' आइ थिंक बे CIT नोमोन दा बे भिडिअ स' बेनिफ्रायनो मिथिलांदों बेवहाय जोंनिया मा फ्रेसार जायो बा जोंनि कलेज उइकफोर जायो थ' बेवहायनो माने जों पारफर्म खालामोमोन आरोना आरो आंनि पुरा डे एन्ड नाइट प्रेक्टिस जायोमोन आरो बेनो आरो माने ओरैबायदि माने बेलेन्सिं खालामनाय बेवहायनो सोलोंदों आङो जे लाइक नों स्टाडियावबो नों टाइम होनांगोन प्लास नोंनि लाइक पेशनावबो टाइम होनांगोन आं बे बाथ्राखौ माने बिराद मोजां सोलोंबोदों आरो लाइफखौ जे बेलेन्स खालामनानै माबोरै फैनांगौ बेनि थाखाय बिराद एक्चुअलि CIT आंनि लाइफआव एक्चुअलि चेन्जआ बेनो आरो ओवरअल नोंनि लाइफआव चेन्ज खालामनाय CIT निफ्राय मेन क्रेडिट लाइक एनभाइरनमेन्ट बेनि एनभाइरनमेन्टआव आङो माने बिराद मोजां क्रेडिट होयो ओरैबायदि मोजां एनभाइरनमेन्ट होदों माने आंनो बेनो आरो Okay, that's really great आरो so बिथांनि मथेबा environment it plays a very important role जेरै जों सबबो मिथियो environmentआनो बहुत मेन रल प्ले खालामो जोंनि लाइफआव जोंनि सक्सेसनि लामायाव आरोना anyway so दासिम बिथाङा it's been almost 4 years आरोना 4 years बे इन्डास्ट्रियाव खामानि मावबोबाय so दासिम बेसांखिनि एलबाम बिथाङा डाइरेक्ट खालामबोबाय आरोना डाइरेक्सन खालामबोबाय बेसांखिनि
आं दिनैसिम एनरल जादों होनबाथाय मिउजिक भिडिअसफोराव बाराद्राय जादों आरो ना Okay. मिउजिक भिडिअसफोराव आं मुभियाव दासिमबो हाबाखै आं दा मिउजिक भिडिअ लाइक एराउन्ड 25 प्लास हमना ला 25 प्लास आरो बेसांखिनि प्रडाक्शनाव खामानि मावबोखो दिनैसिम प्रडाक्सन होनबाथाय जोंनि बर'आवथ' लाइक मेइनफोरा गासिबो सिनायजानाया जेनेबा आरबि फिल्म प्रडाक्सन धिराज प्रडाक्सन आर सानजारां आरो गोबां बिदिनो दङ आरो दा गोदानबो गोबां ओंखारदों आरो दाना ओके सो बिथाङा खोन्थाबाय कि बहुत रेपुटेड प्रडाक्शनाव दिनैसिम खामानि मावबोदों राइट स' आं बेखौ मिथिनो लुगैयो कि जेसांखिनि प्रडाक्शनाव खामानि मावबोदों हाउ इज योर एक्सपिरियेन्स मा बेफोर प्रडाक्शननिफ्राय मा लाइफ लेसन मोनबोखो which you feel कि इफोर लेसना आंनि लाइफआव इम्पेक्ट खालामदों स' बे लेसना मा आं जि प्रडाक्शन थांदों गासिबो मोजां गोजा माने बिराद सापर्ट खालामनाय गोजा ओके आरो प्रडाक्शन हाउस माने मा गासिबो मोजां क्वालिटि नागिरखायो डेफिनेटलि आंनियाव बेस्ट आरो आंबो दिनैसिम बेखौनो ट्राइ खालामगासिनो माने गावनि बेस्ट होनो गासिबो प्रडाक्शनाव आरो बेनो आरो दा लेसन होनबाथाय बेनो जे माने आं गासिबो प्रडाक्शनाथ' बिदि नागिरखायोना थ' आं गावखौनो गाव सानो आं माने लाइक माबायदि एफर्ट होनांगोन आं बेस्ट खालामनो थाखाय गासिबोथ' बेस्टखौ नागिरखायो नालाय थ' लाइफ लेसना बेनो जे माने आं सानफ्रामबो लाइक डे बाय डे आं गावखौनो गाव बिराद इमप्रुभ खालामबाय थानांगोन गावखौनो गाव पुश खालामबाय दा जों लाइक डाइरेक्टर्सफोरा जुदि गावनो जों आपडेटेड नङाबाथाय प्रडाक्शन हाउसआबो माने मोनसे गोलैलांनाय माबा आरो थ' बेनो आरो डिपेन्ड खालामो एक्चुअलि थ' आं बेखौनो सानो माने पुरा आपडेटेड जानांगौ आरो जों स' जों जेरै जों सबबो मिथियो कि प्रडाक्शननि जिखुनु प्रडाक्शना माबा मोनसे प्रडिउस खालामनो लुगैदोंबा इट्स अल डिपेन्ड्स अन डाइरेक्टर बेफोरबायदि नङा कि बेलेग जायफोरा बेलेग फिल्डआव खामानि मावो इसोर मेटार खालामो अबभियासलि बिसोर मेटार खालामो बिकज प्रडाक्शन हाउस माने मोनसे टीम इट्स अ होल टीम ना पुरा टीम वर्क जायो स' जे बिथाङा बुंदो कि गावखौनो गाव पुश खालामनांगौ मटिवेट खालामबाय थानांगौ स' बे मटिवेशना मनिफ्राय फैयो लाइक बिकज जों सबबो मिथियो कि लं टार्म मटिवेट थाबाय थानाय इट्स नट दैट इजी मटिवेशना मा दिनै दं गाबोन गैया स' बिथांनि थाखाय मटिवेशना मा बुस्थुआ नोंखौ मटिवेट खालामो कि यू अलवेज ट्राई टु पुश योरसेल्फ राइट मा बुस्थु बे मटिवेशन होनब्लाथाय जोंथ' एक्चुअली खामानिनिफ्रायनो मोनो मटिवेशन फार्स्ट अफ अल आरोना आरो प्लास आंनि दा आंनिबो माबा दङ आइकनफोर दङ लाइक मटिवेशन साप'ज स्पिकारानो हमना लाबा सोरबा हमना ला आइडियल थ' बेफोरनिफ्रायबो आं मोनो आरो दा जेब्ला जों साप'ज मोनसे प्रडाक्शन हाउसआव थाङोबाथाय मेनलि जों एक्चुअलि डिपेन्ड जायो जों प्रडिउसारनि सायाव बे प्रडिउसारनि सायाव डिपेन्ड जायो आरोना आरो आं बेखिनिनि गेजेरावनो आङो रिया ब्रह्म बिथांखौ आं जोबोर गोसो गोरबोनिफ्राय माने माबा साबायखर बावहरो आरो बेनिफ्राय माने आं जोबोर माने किसुमान मटिवेशन लाइक मोन्दों आरो जेरैबायदि आं फार्स्ट पइन्ट बुंनो थाङोबा टाइम मेनेजमेन्ट बे बिराद गावनि टाइमखौ माने बिराद मोजां लाखियो आरोना आरो जोंखौ हाजासे माने मोजां माव होननानै हाजासे माबा पुश खालामो आरो बेल' नङा बेलेग प्रडाक्शन हाउसफोराबोथ' बिराद मोजां नागिरखायो बिसोरनाबो आलादा गासिनाबो क्वालिटि माने गासिबो आरो खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव बर' इन्डास्ट्रियाव एक्चुअलि गासिबो प्रडिउसारानो जा गासिबो जाय जोंनि टेकनिकेल टिमानो जा थ' बिसोरनिफ्राय माने बिराद जोंनि माने अनलायनाया बिराद जोंना मोजां आरो थ' बेफोरनो जों अनलायनायफोरानो माने मोनसे मटिवेशन आरो माने आरो जोंनि अडियन्सफोरा एक्चुअलि आंथ' बर' अडियन्सआनो जा माने बिराद मोनसे गोसोनिफ्राय माने अननाय दं आं बिसोरनि थाखाय माने थ' जोङो गासिबो लाइक लोगो मोनसे इउनाइटेड मोनसे फैयो माने बर' अडियन्सनिफ्राय थ' बिसोरनि थाखायनो जों माने बिराद
मोनसे मटिभेसन फैखायो आरो माने So मोजां मावलांगोन होननानै audience-आबो मोनसे बहुत main role play खालामो बिथांमोनखौ motivate खालामनो थाखाय right so बिथाङा दिनैसिम जेसांखिनि प्रडाक्शनाव खामानि मावबोदों so माबे प्रडाक्शनाव बिथांनिया best experience best memories बेयाव जों रावखौबो compare खालामाखै जोङो we are not comparing any production with anybody okay so we just जों opinionखौ लादो आरो मानसिनि जे माबे मोनसे प्रडाक्शनाव बिथाङा best दासिम memory आरो experience मोनबोदों I know it's quite difficult. Quite difficult. No, it's all okay. But I'm talking about definitely RV film production. Okay, RV film production, right? बेवहाय engage जाना थाखायो. So माबे मोनसे प्लेसआव दासिम बेस्ट मोनदों आरो जोंथ' थांदों एक्चुअलि दिल्लीनिफ्राय स्टार्ट खालामजायो जोङो चन्डीगढ़ हायद्राबाद थ' बेवहाय आंनि बेस्ट एक्सपिरियेन्स होनबाथाय थ' गासियावबोखा बाट लाइक मेनलि आं बुंनो सानो हायद्राबाद वाइ बिकज हायद्राबादाव जोङो राम'जि फिल्म सिटियाव थांदों आरोना जायबा थारमाने I think world's largest film city. Exactly. माने like at around 200 acres माने 2000 acres माने बेनो माबायानो फिल्म सिटिया आरो बेवहाय जेरावबा जोंनि साउथ इन्डियान मुभिसफोरा बेवहाय शुट जायो मेनलि बेयावनो शुट जायो थ' बेफोर जायगाखौ नुनानै माने जों जेरैबायदि खस्थ' मावो बेफोर जेबो नङा बिसोर ओरैबायदि गोसो गोरबोजों माने गावसोरनि गाव खामानिखौ मावोना सासे स्पर्टबोखौनो माबा लाइक एसे लेंहरबानो सारजि 10 सेकेन्ड बिदि जायो आरो बिसोर रिएक्सना माने माने गावखौनो पुरा डिभट खालामखायो माने आरो बिसोरनि रेसपेक्ट होनाय मानसिफोरनिसिम बा डाइरेक्टर नों उन्दैयानो जा गिदिरानो जा बा डाइरेक्टर इज डाइरेक्टर एक्टर इज एक्टर बिदि आरो ओरैबायदि ट्रिट खालामो माने रावनिबो इगो आरो एटिट्युड होननाय बुस्थु गैया बिदि गैया माने थ' आं सानो माने वाव जोंनि माने फिल्म दुनियावबो माने बेसेबां रेसपेक्ट दङ बेसेबां माने kind of huge family huge thing बे बुस्थु आरो थ' बे बिराद मोजां इम्पेक्ट माने गोलैदों आरो लाइक बे मोनसे बिराद मोजां एक्सपिरियेन्स जों बेफोरबायदि थ' होप स' जोंनि इन्डास्ट्रियाबो बेफोरबायदि मोनसे जालाङो उनावहाय even I hope for that okay so दिनैसिम इमान बोसोर खामानि मावबोनानै जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिया बिदिथ' नुवाखि मियासो जागायजेननाय नङा होमबा we have been working since very before नङा होमबा बहुत reputed actorsबो दङ जोंनि गेजेराव ठीक है but what I feel is Mr. Song कि जोंनि जे growth rate development rate कि जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रि बिदिथ' ना डेभलप जायाखै बहुत डेभलप जादों as compared to before but बे डेभलप रेटआ नों बिदि साना नामा कि आरो बाहाय स्पिड जाबावनांगौमोन yes right actually आं बेनि गेजेरावनो बुंनो थाङो जे माने जोंनो बे इन्डास्ट्रियाव टाइम डेभेलपमेन्ट नाङा जोंनो नांगौ क्वालिटि डेभेलपमेन्ट जों डेभेलप जागोनबाथाय क्वालिटि लानानै जोङो सायाव दावगागोन आरोना थ' बेफोरबायदि जुदि जों खालामनो थाङोबाथाय आरो खालामनो नागिरोबाथाय जोंल' नङा जों गासिबो बेवहाय जोङो इनभल्भ जानांगोन आरो आं लाइक मेनसन खालामदों एक्चुअलि जोंनि पुराना एक्टर्स डाइरेक्टर्स टेक्निकेल टीम एभरिवान थ' बेफोरखौ आं गासिखौबो इनभल्भ खालामगोन आरो माने पुराना मानसिफोरखौबो जाहाथे बिसोरनि टाइम होनाया जोंखौ एन्टारटेन खालामनाया वेस्ट थांनाङाथो बिसोर गावसोरखौ भेलुलेस सानाङाथो थ' आं प्रेक्टिकेलि मा सानो आं प्रेक्टिकेलि सानो जे माने जोंनाव मोनसे ओरैबायदि प्लेटफर्म जानांगौ माने जेरावबा जोङो जोंनि यां टेलेन्ट्सफोरखौबो जों माने लाइक दिहुननो हायो आरो थ' दा जोंनियावथ' गोबां ओंखारदों माने गोदान साप'ज उन्दैयानो जा बा बिदि गोदान सोरबा ओंखारदों सोरबा लाइक मिउजिक भिडिअस खालामो बा सोरबा बिदिनो लाइक सर्ट फिल्म खालामो
आं मिथिखायो गावनो जे माने बेफोर ओरैनो इजि नंखाया Yes. आरो मानसिफोरखौ एन्टारटेन खालामनाय माने एफा इजि नंखाया बे Not बुस्थुआ at all, not at all. बेनि थाखायनो जों मोनसे गावनियाव मोजां कुवालिटि मोनसे लानानै जुदि दावगायोबाथाय बेजों सोर साबसिन आरो बेवहायनो जोंनि इन्डास्ट्रिया माने मोनसे कुवालिटि डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय मोनसे लामा लागोन आरो बेनो आरो जे जोंनो प्लेटफर्म नांगौ मोनसे जेरावबा जोंना मोनसे टेलेन्टनि जों टेलेन्ट हान्ट खालामनो हायो आरो बुंनो थाङोबा आरो बेफोरखौ एक्चुअलि कुइसनबो फैयो माने जात सोर खालामगोन बिदि टाइप आरो ना जात सोर खालामगोन इनिसिएटिभ सोर लागोन बेनो आरो एज सिम्पल एज देट जोंनि पुराना एक्टर्स जोंनि पुराना जाबाय एक्सपिरियेन्स मानसिफोरखौ जों लानानै बे बुस्थुखौ जों खालामनो हायो आरो आं सानो आरो बे बिराद इम्पर्टेन्ट होमब्ला जों टेलेन्टखौ जों माने ख्रा ख्रा नुहरगोन आरो माने सोर माबायदि मा आरो गोदो-गोदायनि एक्टर एक्ट्रेसफोरखौबो इनभल्भ खालामनाया बिसोरनियाबो रेसपेक्टआ थालांगोन आरो बिसोरनाबो so that बिसोरनि जोंखौ एन्टारटेन होनाय टाइमाबो वेस्ट थांनाय नङा प्लास गभर्नमेन्टनि मोनसे सापर्ट खारन आइ थिंक देट माने जुदि गभर्नमेन्टआ जोंनो मोनसे बिदि प्लेटफर्म जुदि होयोबाथाय जों गासिबो बिराद आरामनो उदाङै ओंखारनो हागोन आरो टेलेन्ट दङ बिराद टेलेन्ट दङ ओंखारनो हागोन आरो अफकर्स जोंनि बर'आवथ' बहुत दङ टेलेन्टनि कमि गैया आरो बुंनो कमि गैया you take in any field कमि गैया yes बिदिनो आरो दाथ' सास्टेन खालामनो हागोन लासै लासै लाइक नों गावनि सिंगल पार्सन फर इन्डिभिजुवेल नों ओरैनो सास्टेन खालामनो हागोन बाट नोङो फेमिलि लागै थाङोबाथाय नों लाइक बे डिफिकाल्ट जागोन एक्चुअलि बेसिम थांनो हाया आरो ना फेमिलिसिम थांनो हाया बाट बे लासैनो प्रग्रेस जागोन आइ बिलिभ स' आं बिलिभ खालामो जोंनि फिल्डआबो जोंनि बे कालचारेल फिल्डआबो सानसे माने गासैबो लाइफखौ माने मोनसे बानायगोन होननानै आं मोनसे आसा खालामो आरो ना that's really great okay so जों दा बिथांनि प्रफेसननि बिखय बहुत बुस्थु मिथिनो मोनबाय राइट मा बुस्थु लाइक खालामदो मा बुस्थु इमप्लिमेन्ट जानांगोन इन अर्डार टु डेभलप so बिथांनि बिखय बाय पर्सनेल थांनो राइट आई होप यू वन्ट माइन्ड so जोङो इखौ मिथिनो मोन लेट्स गेट टु नो कि बिथाङा मा भुल मावबोदोंमोन जुदि बिथाङा गावनि लाइफखौ रेट्रस्पेक्ट खालामोबा मा गम मोनो राइट बिकज आं मिथिनो मोनदों कि बिथाङा बहुत स्ट्रागल खालामबोदों राइट स' आं बुंला I won't say because जेब्ला बिथाङा बुंबा इयो बांसिन मोजां इम्पेक्ट खालामगोन नोंसोरनि सायाव जाहाथे नोंसोरबो बुजि मोनथों होननानै स' प्लिज आं बेवहाय लाइक मोनसे आंनिनो मोनसे एसे सर्ट स्ट'रि मोनसे आं बुंनो हानोसै आरो ना गावनि लाइफनि बागै सोंबाय नालाय पार्सनेल लाइफनि बागै आं सोंबाय आरो आवगोल आं उन्दैयाव जेनेबा लाइक हाइ स्कुलफोर टाइमाव थ' बेवहाय आं बिराद जिद्दि नालाय बिराद जिद्दिथ' एक्चुवेलि थ' बे मा जायो आं जोंहानि आफानाव माने बिराद बाइक बियोमोन आं ओरैबायदि कि बाइक नांगौ आं बिराद बियोमोन माने दङ आजिखालिबो बिदिनो दङ एक्चुवेलि बिसोरनि थाखाय मोनसे मेसेज जागोन आरोना बे मोनसे बिराद मोजां मेसेज जागोन बिराद अख्रामोन माने लाइक ओरैबायदि जिद्दि आं नांगौ वाइ बिकज आंनि लोगोफोरना बाइक दंजोबो आंनाव गैया आरो आंनो आफाया माने एकदम होआसै होखायासै थ' बिदिनो मा जाखो आंबो दुखु मोनबाय जिद्दि जाबाय बे जिद्दियानो आंखौ ओरैबायदि माने गाज्रि मोनसे लोगोफोरनि कम्पानियाव लांबाय माने बे जिद्दियानो आंनो मानो बाइक होआखै आं लाइक ओरैबायदि मावगोन आं माने बिराद बेड हेबिट्सआव बिराद इन्डाल जाना थाबाय आं गावनि अख्राखौ लानानैनो ओरैबायदि जालांबाय जे आं मा खालामगासिनो गावनि लाइफआव आं बिदि मोनसे जालांबाय आरोना बेनो आंखौ ओरैबायदि सिङाव लांबाय बे बुस्थुआ बै सिङाव लांनाय टाइमावनो लाइक आंबो सानबाय एक्चुवेलि आंथ' उन्दैयाव ओरैबायदि सिमां नुयोमोन एफा गिदिर जागोन बिदि ओरैबायदि जागोन होननानै सिमां नुयोमोन आङो थ' बे बुस्थुखौ आंनि माइन्डआव स्ट्राइक खालामदों आरोना आं मा खालामगासिनो दिनै थ' बे बुस्थुआ आंनि एसे बोलो होबाय आरोना बे बोलो होनानैनो एक्चुवेलि आङो लाइक आंनि कलेज लाइफआ फिरसे माने स्टार्ट जाबाय आरो आंनिया जे आं
गावखौ लाजिनाबाबो आं गाव एसे लाइक आंनि एजआ बारलांबाबो आं but still I have to continue आंनि लाइफआव माने आंथ' बिदिनो आङो लाइक आं कलेजाव थांनानै बिराद सिरियास जाबाय आं सासे बिराद गावनो बिराद टाइम होग्रा जाबाय आं आरो आंनि लोगोफोराबो सोलायजोब्बाय थ' बिदिनो जेब्ला आं बै मोजां लामायाव आं गाबाय नालाय थ' बेवहायनो माने जोंहा आफाया गैला जाबाय आरो एन्ड एट देट टाइम आं गावनो रियेलाइज जाबाय जे माने बाबाया आंनो बाइकखौ मानो होआखैमोन बे आं बिदिनो मोनसे माने गावनि बे बुस्थुखौ रियेलाइज जादों आरोना दा मानि थाखाय होआखैमोन एक्चुवेलि थ' बे मोनसे बिराद आंनि टार्निं पइन्ट आरो लाइफनि थ' बेनि थाखायनो लाइक आं यांस्टारफोरखौ बुंगोन एक्चुवेलि दा आंथ' बुंबाय जेला थ' गाव फेइलार जाना सोलोंस्लायस्लाय एक्चुवेलि मालाबा मालायनि फेइलारखौ नुनानैबो सोलोंनो नाजानांगौ आरो थ' बेनो आरो थ' आइ होप स' माने सोरबाफोर बिदि नायदोंब्ला थ' माने मोनसे लाइक होप स' माबा जागोन होननानै लाइक बिदि माबा मावनाङा आरोना जोंनि पेरेन्टसफोरखौ जोङो फर्स खालामनाङा मालाबाबो बिसोरो माने जेब्लाबो जोंखौ सापर्ट होखायो आरो गावनि गाव जों लामा चुज खालामनायाथ' जोंनिनो दायथ'खा बेनो आरो Wow, that's both heartखौ strike खालामदों आरो बे स्ट'रिया that's really amazing so जेब्ला बिथाङा बेफोरबायदि सिचुवेसनखौ फेस खालामबाय दंमोन राइट के गावनि फादारखौ खोमानांबाय एनिफ्राय आइ नो कि जेब्ला जों गावनि फादार नङाबा मदारखौ जेब्ला जों खोमायो मोनसे बिखानि पार्टखौ थांनाय बायदि मोनो राइट स' बे समाव what was going in your mind माने मा जाबाय दंमोन नोंनि माइन्डआव मा सोलिबाय दंमोन कि लाइक नोङो गावखौनो गाव इमान स्टेबल मारै खालामनो हाखो what was the motivation बे समाव मोटिभेसना मामोन नोंनिया थ' बै पार्टिकुलार समाव माने लाइक आं लाइक बेकबनानो माने बायखानाय बायदि एक्जेक्टलि थ' बै समाव आङो गाबनोनो हायासै आं बै समाव गाबनोनो हायासै वाइ बिकज आं मिथिखादों जे माने स्टिल आइ हेभ टु कन्टिनिउ विथ माइ लाइफ आरो आंनि सिमांखौ लानानैनो सिमाङानो आंनो बिराद बोलो होदों आरोना बे सिमांखौ सानहरबानो बे सिमाङानो जोंनो बिराद मटिभेट खालामो मोनसे लामा दिन्थियो आरो मावनो गोनां खामानि बिराद ओंखारलाङो जों सिमांखौ जों चेज खालामबानो थ' बे बुस्थुआनो आंखौ गाबहोआखैबो गाबनो ओंखारदोंबाबो गोसोआव बिराद गाबदों आं बाट स्टिल आं माने मोदै ओंखारै जायासै गाबदों आं गाबनो हायाखै आरोना वाइ बिकज आइ हेभ लट्स अफ वर्क्स टु डु बिदिनो आरो थ' स्टिल आं बेखौनो सानो जे माने जि जादों आंनि लाइफआव बेफोर आंनि गासिबो मोनसे स्ट्रं मोनसे माबा आरो मटिभेसन आरोना बेफोरो थ' बेनो जोंथ' वाटेभार लाइक जोंनि ससाइटिनि थाखायबो जोंनि बिराद साननाय हनाय दंखायो गावनि फेमिलिसिमबो बिराद साननाय हनाय दङ जों पास्टखौ लानानै जों जेब्लाबो जों माने लेसनखौ सोलोंना लानांगौ बाट जों पास्टफोरखौ जों सानहरबाय थाबाथाय गाज्रि आरोना थ' जोंनि फिउचारबो दङ एक्चुवेलि फिउचार बानायनोबाथाय जों प्रेजेन्टखौ जोङो मोजां खालामलांबाय थानांगोन आरो प्रेजेन्टआ जोंनिया मोजां माने जोंनि फिउचाराबो ब्राइटखा फिउचार लासै लासै थांलांगासिनो बाट खिन्थु जुदि पास्टआवनो जुदि इन्डल्ज जाना थायोबाथाय लाइक नों लामा नुहुरनाय नङा आरोना बेनो आरो थ' बेनो प्रेजेन्टखौ मोजां लाखि आरो गावखौनो गाव मोजां लाखि जियानो जा होनबाना आं बारायनो हायो आरो जों एबार आं बेनि गेजेरावनो मोनसे बाथ्रा बुंनो सानो आरोना जे बे नोंनि कुइसन नों जेरैबायदि नोङो लाइक आंनियाव सोंदों जेरैबायदि लाइक बाथ्रा लायरायनायफोरा माने बिराद डाइरेक्टलि माने गोसोआव नांहैखायो माने थ' नोंना जेरैबायदि कुइसन सोङो बे ओरैबायदि मोनसे इजि जालाङो माने माबाफोरनि थाखाय दा जों साप'ज दा
आंखौ नों इन्टारभिउ लागासिनो आंनि थाखाय बिराद इजि मोनसे आं माबा मोनो आरोना माने एक्चुअलि नों जेरैबायदि कुइसन सोङो बेखौ माने लाइक एफाग्राब साननो गोनांथि गैया लाइक मेन्टेलिथ' लाइक एक्चुअल प्रेसार गैया एक्चुअलि बे ओंखारफैयो डाइरेक्टलि फ्रम हार्ट ओरैबायदि आरोना थ' बेनि थाखायनो आङो बे नोंसिनि इनिसियेटिभखौ माने बिराद आं मोजां मोनखादों आं बुंखादोंबो आरो बेखौनो बुङो जे माने अनसु ब्रह्म चेनेल लाइक बेयावनो आपलड जादों थ' बेखौबो नोंसोरो बिराद सापर्ट खालाम माने शिवा बसुमतारी लाइक अनसुनि बे मोनसे इनिसियेटिभ थ' बिसोरखौ सापर्ट खालाम आरो बेनि गेजेरावनो दा बेफोरबायदि इनिसियेटिभआव माने गोबां दा लाइक जोंनि बर'नि सेलिब्रिटिसफोरखौबो थ' लाखागोन एक्चुअलि दा एक्टर्स एक्ट्रिस प्रडिउसार्स डिअपि आरो गासिबो सोरबा टेलेन्ट लाइक जायनाबा दङ बा जायबा मोजां खामानि मावबोगासिनो बिसोरखौबो गासिखौबो लाखागोन थ' नोंसोरबो बिदिनो रेडि जाना था एक्चुअलि बिसोर फैगासिनो नोंसोरनाव आरो आं मोनसे गेरान्टि होदों आरोना लाइक बिसिनि इन्टारभिउआव जेला नोंसोर जिरायगोन माने एकदम लाइक रिग्रेट जानाय नङा गावनि गोसोनिफ्राय ओरैबायदि मोजाङै बुंस्रांनो हागोन गावनाव थानाय जिखिनि थ' बेफोराव माने गोसोफोरा एसे पातला मोनो आरोना थ' बिराद मोनसे मोजां मोनगोन माने गासिबो आं दा बुंनो सानो बेखौनो आरोना नोंसोरखौबो नोंसिनावबो फैगासिनो बिसोरो Okay, so जोंनि actually Mr. Song जोंनि main motive मा के जोंनो मानसिनि अरिजिनेलिटिखौ नांगौ आरोना बिकज फेक जानानै जेबो लाब गैया नोङो बेलेग शो अफ खालामनानैबो जेबो लाब गैया फ्लन्ट अफ खालामनानै जेबो लाब गैया नोङो बिकज जोंनि गेजेराव दा बुंनो थाङोबा अरिजिनेलिटिया बहुत खम जाना दङ राइट लट्स अफ पिपल दे अलवेज ट्राइ टु शो अफ के गावनि अरिजिनेल सपोज आं शिवाबा आं शिवा होनना मानसिफोरनो देखायला आरोना राइट सो बे मानसिफोरनि रियेलिटिखौ लाबोनायानो जोंनि मेन मोटिभ आरो लाइक बिकज जों सबबो मिथियो कि मानसिफोरा बहुत प्रेसार बहुत डिप्रेसननिफ्राय थांगासिनो रावबो शेयार खालामग्रा मानसि गैया सो द्याट्स हाउ बिसोर गावनि लामाखौ खोमालाङो सो जों अन दि अदर वे जों मा खालामदों कि I'm just trying to be a friend. Yes. Right? सासे मोजां लोगो जानो ट्राइ खालामगासिनो आङो मानसिफोरनि जाहाथे मानसिफोरा गावसोरनि दुखुनि बाथ्रा गावनि एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामनानै जोंनि बे चेनेलनि थ्रुयै जोंनि बे इनिशियेटिभनि थ्रुयै मानसिफोरनो शेयार खालामनानै गावनि गोसोखौ रेजें खालामहोनो हानाय जाहाथे बिसोरो बहुत बर्डन फिल खालामनाङाथों राइट जाहाथे खामानिफ्राय फैनानैबाबो बिसोरो एटलिस्ट रिलेक्स मोननांथों आरोना कि अके आंनि गोसोआ दा शान्ति जाबाय नाउ आई केन वर्क मोजाङै मटिवेट जालांनानै आरो खामानि मावगोन बिदि आरो सो द्याट्स आवर मेन मोटिभ अके आङो नोंनि वर्ड्सआ it was really grateful I thank you कि एमान मोजां वर्ड होनायनि थाखाय एमान मोजां जोंखौ बुंनायनि थाखाय सो जोङो दा बिथांनि पर्सनल लाइफनि बिखय मिथिबाय प्रोफेशननि बिखय मिथिबाय राइट आई होप कि बेखिनि टकखौ लानानै बिथांमोना बहुत मेसेज मोनदों अके दा पास थांबाय प्रेजेन्टआव दङ फिउचार मा साननायाथ' गोबां सानो बाट जाफुंनो हानाया एसे माबा दं आरोना लाइक जेरैबायदि जों सानबोदोंमोन कि आङो बे प्रोफेसनाव हाबगोन स' नों हाबखादो हाबगोन because नों जुदि you're stubborn to do something right बेखायनो फिउचाराव नोङो मा जिद्दि एमखौ लानानै थांगासिनो कि I will do that होननानै दा फिउचाराव लाइक आं गावखौनो गावथ' आं लांबाय थागोन दा जेरैबायदि आं प्रेजेन्टलि आं मोजां खामानि मावनानै आं दावगालांनो सानखायो बेनो आंनि फिउचार जाहैगोन आं आरो थ' बेजों लोगोसे आङो जोंनि ससाइटिखौबो आं माने मोनसे लाफानानै आं माने दावगानो लुबैयो आरोना जाहाथे आंबो मोजां एभ्रिवान of course बिराद जोंनि ससाइटियावहाय बिकज इट्स भेरि इम्पर्टेन्ट नाउ माने दा जों बिराद सिभिलाइज जानांसिगोन एक्चुअलि जोंना दाथ' नों बाहेरा दुनियाखौ नाय बिराद सायाव थांबाय एक्चुअलि ना थ' जोंबो थांगासिनो बिदि नङा जे जों थांनो हायाखै थांगासिनो जोंबो थ' जों
गासिबो माने तो माने मोनसे गोख्रों गोसो लानानै जोङो ना जों दावगालांनांगोन आरो गासिबो बे फिल्डखौबो लानांगोन गावखौनो पार्सनेलिबो आपग्रेड खालामलांबाय थानांगोन आरो तो बेनो लाइक फिउचारथ' आं डाइरेक्टलि आं माबा बुंनो हाया माने आं बिदि साप'ज But still, आंनि एमाथ' दंखायो आंनि yes. एमाथ' नैबेनो बे फिल्डआवनो आं दावगाखागोन होननानै आं बिराद माबाखायो आरोना लासै लासै जों स्टेप लागासिनो that's really great आरो आंबो बेखौ सानो कि ससाइटिखौ लोगोसे लाना थांनायानो सासे मानसिनि मेन केरेक्टार होनना बुंजायो आरोना बिकज दा जुगावलाय दुनिया लासै लासै सेल्फिश जालांबाय दं रावबो रावनि बिखौ साना बुंनो थाङोबा हिउमेनिटियाबो लासै लासै गोमालांगासिनो राइट स' आं बेखौनो सानो कि इट्स नट कि नोङो बेसां धोनि नों बेसां धोनि बेसां गोरिब इट डाजन्ट मैटर एट ऑल दाबायदि जुगाव ठीक है दाबायदि जुगाव नोङो जुदि एक्सननि गेजेराव नोङो सासे मानसिया जुदि सोरखौबा हेल्प खालामोबा बे एक्सननि गेजेराव नोंनि नामासो उथिलांगोन स' इट्स ऑल अबाउट बेलेगखौ हेल्प खालामनाय बेलेगनि खस्थ'आव गावनि आखाइखौ आगबारिनानै बेखौ हेल्प खालामगोन होननानै आगबारिनाय आरो बे आइ होप कि बेनो नोंनि मटिभ ससाइटिखौ लाना उथिलांनाय जाहाथे आंबो उथिगोन along with ससाइटियाबो उथिगोन राइट नाउ जों बारा लं खालामला बिकज जेसांखिनि मेन मेसेज खिनि मोननायखिनिखौ आइ थिंक जों मोनबोबाय राइट स' लास्ट मेसेज जुदि जों बुंनो थाङोबा जोंनि बे I won't say interview आं इखौ इंटरव्यू होना आं इखौ just normal talk communication between two friends होनना बुंजायो स' लास्टआव आं कनक्लुड खालामनायनि सिगाङाव सोंनो सानो कि मा मेसेज जोंनि प्रेजेन्ट सिनेरिय'आव स्पेसियली जोंनि बर' कम्युनिटिखौ जों नायोबा राइट जोंनि कम्युनिटिया बहुत बिउटिफुल बहुत स्वीट राइट स' मा मेसेज होनो सानो प्रेजेन्ट सिनेरिय'खौ नायनानै आं जेरैबायदि एसे स्टाडि खालामबोदों साप'ज जोंनि बर' लाइक पार्टिकुलार बर' मानसिफोरनि मोनसे नेचार दङ बे माने जि खामानि लायोना जों बर' मानसिफोरा एक्चुवेलि गोसोजों बिराद लायो माने बे मोनसे जोंनि बिराद एडभान्टेज एक्चुवेलि थ' बेफोरबायदिनो बिराद मानसियाबो दावगालांदों एक्चुवेलि बर'निफ्रायबो जाय ओंखारो माने बे दावगाखादों आरोना बेखौ बुंजायो बे बाथ्राखौ लानानै आं दाबो बुंगोन जों जेब्लासिम नों गावखौनो गाव मोना अब्लासिम नोङो लाइक नों माने लाइक गोमाहैगोन आरोना बहाबा गोमाहैगोन नों नागिरना मोनाबो गावखौनो गाव आरो बै जे बुङो जे मोनसे नों नाव साप'ज बै जावग्रा गैयालासिनो जे नाव गाखोनाय बेफोरबायदि जाहैगोन आरोना उनाव नों दङ खिन्थु नोंनि जावग्रायाबो थाफानांगोन एक्चुवेलि बिदि आरो थ' गावखौनो गाव नों सिनायनो रोंनांगोन आरोना अब्ला नों लाइक ट्रास्ट गावनि सायावनो लाखि जेबारे नों मोनहैखागोन आरोना बेनो मोनसे मेसेज नोङो बहुत मानसिनि गेजेराव गोमाबाबो नोङो लामा बहनना लानो हाखागोन आरो नों गावखौनो गाव मोनोबाथाय एक्जेक्टलि स' जोंनि दा व्हाट आइ फिल इज मिस्टार सं जोंनि ससाइटियाव मा जाना दं कि खायफा मानसिफोरा गावखौनो खोमाना लाना दङ बिसोरो मा खालामो कि मेगन मिसिबनानै ओइ आमुगा थांदो आंबो थांनो राइट बेयाव थांनानै दसे समनि थाखाय बे लामायाव हेपिनेसथ' मोनगोन बाट लं टार्मनि थाखाय बे गावखौ खोमाना लायो राइट स' आं बेखौनो बुङो कि फार्स्ट गावखौनो गाव मोजाङै मिथिग्रोना ला गावनि फिलिंसखौ मिथिग्रोना ला व्हाट यु एक्चुअलि वान्ट बि नङा होमबा उनावसो कि अके नोङो दसे सम मायबा बेलेग खामानि खालामबाबो कि नोङो उनाव गावनो ट्रेकखौ फैफिननो हानाय बायदि राइट अके स' आइ होप जोंनि we had a really good time ना बहुत मोजां टाइम जों स्पेन्ड खालामदो आरो नोंथांमोननिसिमबो बहुत मोजां मेसेज कनवे खालामनो हादों बेखौ आं बिलिभ खालामो आरो मायबा साजेसन होनो दङबा I will openly suggest जोंनि नोंथांमोननो कि please suggest us because जों बेखौबो बुङाखै we are all perfect and I don't believe in the word perfection I don't believe in the word perfect okay so I don't believe in the word perfect नङा होमबा बिथांमोननो मायबा मोनसे मेसेज नङाबा मायबा मोनसे साजेसन दङबा please do suggest us ठीक है so जों बेयावनो एन्ड खालामनोसै and thank you so much okay thank you yeah thank you